आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव केरियार काउन्सेलिं हाबाफारि खुङो। बाथौ इडुकेशनेल फाउन्डेशन सेलनि बानजायनायाव सानजारि नोगोर सिमेन्सापरियाव थानाय आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव सानथामनि हाबाफारिजों थांनाय 1 अक्ट'बरनिफ्राय 3 अक्ट'बरसिम केरियार काउन्सेलिं हाबाफारि जानानै थाङो। हाबाफारिनि जोबथा सानखालि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि आलासि फोरोंगिरि डक्टर प्रफुल्ल बसुमतारिया बाहागो लायो। गुबुन फारसेथिं बे हाबाफारिनि सोमोन्दै बाथौ इडुकेशनेल फाउन्डेशन सेलनि गाहाय नेहाथारि राजु बर' आरो आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि गोरायुं बिद्येश्वर दैमारिया खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। दिनै बे केरियार काउन्सिलिं प्रग्रामखौ जोङो जिहेथु जोङो लकडाउननि जिथु अबस्था 2 बोसोर जाबाय जों फरायसालिफोरजों जोङो एसे माने एसे गोजान मोनसे डिस्टेन्सआव थानाय बायदि जाबाय। जों नुबाय जे गथ' गथायनि जिथु आखल आखुफोरा एसे माने डाइनामिक जादों माने जिहेतु बेनिखायनो जों बे केरियार काउन्सिलिंखौ जोङो लानानै जोंनाव जिहेतु जोङो 1, 2, 3 बे अक्ट' जिथु बे अक्ट'बर दाननि बेयाव जों मोनसे बाथौ आश्रम फरायसालिफोरनि मोनसे जुथुमै बाथौ सोलोंथायारि बिथाजों मोनसे मावबादा लादोंमोन। बे मावबादायावनो जों थांखि लाखानाय दंमोन जे मोनसे जों केरियार काउन्सिलिं जों लानाय जागोन फरायसाफोरजों लानाय जों दा दिनै बे केरियार काउन्सिलिंजों मैखोमै जोंहा डक्टर प्रफुल्ल बसुमतारि गुवाहाटी इउनिभार्सिटिनि बिथाङा लेंगुवेजनि गेस्ट लेक्चारार बिथाङा दिनै बे केरियार काउन्सिलिंखौ फरायसालिनि गेजेराव जों लानाय जादों। दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय मोनसे दालाइ आफाद बाथौ इडुकेशनेल फाउन्डेशन बाथौ सोलोंथायारि बिथा। बे बाथौ सोलोंथायारि बिथानि सिङाव गं 15 फरायसालिफोर दङ आरो बे फरायसालिफोरनिनो गोरायुं फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि दिथागिरि नेहाथारि मेनेजिं डाइरेक्टर बिथोरखौ लानानै जोङो थांनाय 1 अक्ट'बरनिफ्रायनो बे मावबादा मोनसे लादों बेहाय आहम बोराइ बाथौ आश्रमनि बे लांगोनायाव। बेनि गेजेरजों जोंहा हाबाफारिफोरा जोबनानै थांबाय। बे जोबथा हाबाफारिमोन आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो सानो जोंनि बे बाथौ सोलोंथायारि बिथानि सिङाव थानाय फरायसालिफोरखौ जोङो MTB MLE मादार टां बेस माल्टिलिंगुवेल इडुकेशननि गेजेरजों फोरोंनो थाखाय आखायाव लादों आरो बेजों लोगोसे बेसिकेलि जोङो बे फरायसालिफोराव बांसिनै TPR मेथड टटेल फिजिकेल रेसपन्स लोगोसे LEA माने लेंगुवेज एक्सपिरियेन्स बे प्रेक्टिकेल बेजों जोङो खुंबाय थादों जिहेतु बेनिखायनो दिनैनि बे केरियार काउन्सिलाबो बेनि मोनसे पार्ट LEA नि मोनसे पार्ट बेनिखायनो जोङो नैबे आहम बोराइ बाथौ आश्रमनि फरायसुलिफोरखौ लानानै बे केरियार काउन्सिलिंखौ लादों। बेजों लोगोसे बाथौ सोलोंथायारि बिथानि गुबै थांखिया जाहैबाय जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जिथुनिखि फैबाय थानाय उन जोलै बे उन जोलैफोरा जि गोथों लामाजों दावगानांगौ बेखौ जोङो सान्दों एसेबाबो बेयावहाय धोरोमारि सानस्रिखौ जोङो सोनानै होनांगौ गोनांथि दङ आरो बेनिखायनो बे फरायसालिफोराव जोङो सिजौआरि गियानखौ लाफादेरनानै फरायनायनि जे हाबाफारि बेखौ दावगाहोनो थाखाय आखायाव लागासिनो दङ। बेनिनो पार्ट मोनसे बे केरियार काउन्सिलिं।